이렇게 해줘. हेमन्त बिश्व शर्मानिसो गुन गायो आं दाखालि बेनिफ्राय सासे जोंना आं दाखालि फिल्डआव नों माबा नङा नोङो नों माबा मा होनो राबन नोङो होनना बुंदों नोंगौ एखेबारे नों राबन नोङो हेमन्त बिश्व शर्मा नों राबन नोङो बर'नि बेखौ बिराद मोजां मोनदों आरो राबनल' नङा नों राबनल' नङा नोङो सुखुनि नोङो एक नम्बर सुखुनि खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दायो आं दंफैयो आरोबाव फिन खनसेबाव दरबारि बाथौ मन्दिरफोर बेहाय जोंनि बर' हारिखौ सिलिंखार आरो थेर बेथेर खालामदोंमोन दा बे जायगायाव दंफैयो जोंना कटन कलेजनिफ्राय दंफैयो लोगोसे जोंना सानसुमा खुंगुर बसुमतारी सारमोन दंफैयो दाउद देख्रेब सारमोन दंफैयो दा बेनिनो माखासे नुथायखौ जों नोंथांमोन देखायगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय अब्ला बेनिफ्रायनो जों भिडिअखौ बेखेवनोसै दा बेहाय सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो दाउद देख्रेब नार्जारी बिथांमोना मोनफैबाय बेहाय ओमफ्राय जों बेनिनो माखासे नुथायखौ देखायनो नागिरदों दा बे आरो कटन कलेजनिफ्राय माखासे मिटिं जुथुमगासिनो दङ ओमफ्राय लोगोसे बै साइडखैजा दाउद देख्रेब सार आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी सारमोना बेहाय जिरायगासिनो दङ बिथांमोनाबो फंनैसो बुंगोन ओमफ्राय जों बेखौनो आरो बेखिजा गरेस्वरनिफ्राय फैदों ओमफ्राय जों बेखौनो माबागोन आरोना देखायगोन नोंथांमोननो बेखिजा मिटिं जुथुमगासिनो दङ कम्पानियाव 20 खान कापनि 36,000 थाखा दं बे 20 खानाव गंसेयाव 1800यै 36,000 माने 30,000 6,000 36,000 बेखौ नोंसोर 18 खैखान मोनगोन 20 खान मोनगोन बिसना बे बिसना उन्दुनो थाखाय दै माने जों सानदोंमोन 1200 1300 नि होगोन होननानै दा मादै मोनाथ' सानै उन्दुल' बायलागोन ना बेनिखायनो 1800 नि मोजाङै लिस्ट खालामहो सासे दं माबा लसन जानो एसे बादि बायगोन लसन बे जाथिखौ फोजोबनो हायालै गिनानैनो मोनथामनि कड होनो गोनां जादों नङा होमबा आरो हा बायखावजोबनांगौ गुवाहाटियाव हा बायजोबनांगौ माजों हाबाय जेसेबां आर्मि मिलिटारि होयोब्लाबोथ' जों थांनानै थाबाय बड'लेण्ड होआ होनोब्लाबो मोनथामनि कड होबाय नङा होमबा गियो हारसाया जोंखौ नङा होमबा दे जाबाय दे जोंहा बेहाय बाइकार्स ग्रुपनिबो फैदों बाइकार्स मा ग्रुप नोंसिनिया बिसिनिया बन असुर ब्रादार्स बे बाक्सानि ना बड'लेण्ड क'क्राझारनि होमबा मिक्स जानानै दं बेहायबो बाक्सानि फैदों दा बिथांमोना फैदों बे नुजाफैनो हादों ओमफ्राय लोगोसे बे बाक्सानिफ्राय दं बिथांमोना क'क्राझारनि जाहैबाय ओमफ्राय क'क्राझार बाक्सानिखौ दहाय देखायखांबाय नोंथांमोननो दाबो देखायनो नागिरदों आङो नैबे बिथांमोना बाक्सानिफ्राय फैदों बिथांमोना राइडार्स ग्रुप दं नोंथांमोननि राइडार ग्रुपखौ मोनसे खोन्थानालाय नैबेनो बाक्सा बिटिआर आसाम दा ट्राइबेलिं बुडिस्ट बिदि दं आरोना नै बिथांमोना फैदों साबेसे फैदों नोंसोरो 10 जन आरोना नैबे क'क्राझारनिफ्राय फैदों नोंसोर लिंक दंलायखायो आरोना ओमफ्राय नैखिजा नै जोंना दाउद देख्रेब सार आरो सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोना बेहाय जिरायफैबाय बेखिजा जिरायदों बेबायदिनो दा मिटिं जुथुमहांदों बे माखासे खोथा सावरायसिगोन माखासे थांखि लासिगोन
आंना फार्स्ट बे फर्मेल नङाब्लाबो मिटिङाथ' ओरैनोथ' बेथ' दुखुनि समाव जों बेबायदि सोरखौबा सनमान लानाय मिटिं खालामबाय थानाय टाइम गैयाना आरो नोंसोरबो मेंबाय थायो खोनाजाबाय थायो जों दा सुंद' बाथ्रा बुंलायनानै जोङो मा मावनो मा खालामनो बेखौ जों दा सानलायनांगौ आरो आं सिगाङाव मोनो एसे खोन्थानो सानदों आरोखि जों सोर सोर फैदों दा जोंहा नै सानसुमाव बैसुमुतियारि बे जोंनि आगोलाव बे एबसुनि आन्दलनाव फार्स्ट माबानाय बेनो आरो बर' बिएससि एकर्ड सिगनेटरिया बेनो आरो डिएससिआव सिफ जाजेननाय बेनो बेफोर ब्रह्म जों आन्दलन खालामनाय बे आरोखि ओमफ्राय आंनि परिचयखौ आं लानोसै फार्स्ट ओमफ्राय सेकेन्डआव आङो दावराव दैखोब नार्जारि आङो माने आंबो बे उपेन्द्र ब्रह्मनि माबायाव आं केसियारमोन आरोखि ट्रेजारारमोन आरोखि बे समाव दा टिचार बेखौ लानानै जों माने दाबो दङ दा नै जोंहा माने लोमसाव जोंहा दैमारि दङ बे इयोमोन आरो बे एबसुनि सेक्रेटारि जाबोनाय बियो बेबो ओमफ्राय गजेन हाजरि बिथांमोन गजेन हाजरि बिथाङाबो एखेबारे उदालगुरिनि जोङो दुलाराय बर' फरायसाफोरा एबसुनि उपेन्द्र ब्रह्म आन्दलन खालामबा जों ज' आन्दलन खालामनाय एखेबारे दाबो एक्सिएम दाबो गोराथार आरोखि जाथि सोलोंखौ लानानै जों दाबो दङ आरोखि जों बे नङै बाङै बे राजनिथिजों जों दा गोजौआव लाबाय मान दङ आरो जाथिनि सोलोंबासियाव लाना फैदों ओमफ्राय आं गणेश मुसाहारि जों मोनसे अर्गानाइजेसन खालामदों सिटिजेन्स राइट्स मुभमेन्ट कमिटि होननाय नागरिकफोरनि अधिकारखौ मोननायनि थाखाय जों रिटायार पार्सन उदालगुरिनि आंबो डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जानानै नोंथांमोनखौ लोगो ओमफ्राय जोंहा गभमेन जा बसुमतारी दङ बेबो जोंनिनो नागरिक अधिकारनि खिन्थु जों एखे मावलायग्रा एखे नामावल' आफादा आलादा जादों एखे मावलायबाय थायो ज' जाफिनाबा उफाय गैया होननानै फोथारबाय बोराय बोराय एबसुनि समावबो जों बै समाव ज' ज' मावलायखानाय औ बिपिसि आरो जोंहा नै नबिन ब्रह्म बिथाङाबो एखे दाबो जों ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा नै कमेन ब्रह्म दं जोंहा कमेन ब्रह्म एक्स बिएलसिनि मावथि आरोखि दाबो दङ बेहा दा सेक्रेटारि दा जों दा दङ ओमफ्राय नबेन एक्स बिएलसिनि आरो नै देरहासार बसुमतारी बिथाङा माने देरहासार ब्रह्म बिथाङा माने माबानि प्रफेसार बिथाङा कमार्स कलेजनि प्रफेसार बे दा मावगासिनो बेबो दा गरम जायोहा माने माबा खालामो बेयो नमस्कार उदालगुरिनि ओमफ्राय नै जोंहा माने उत्तरा बरगयारि बिथाङा माने नै सानसुमा कमल बसुमतारी माने माबा एसे आरोखि ओमफ्राय जोंहा बेबो एक्स बिएलसिनि मावथि आरोखि गासिबो एक्स बिएलसि ओमफ्राय आङो दिनै माने फार्स्ट धन्यबाद होग्रोगोन बे बर' इउटिउबारफोरखौ फार्स्ट धन्यबाद होगोन आङो बर' इउटिउबारफ्रा बेयाव फैनानै जुदि माबाखौ होआमोनब्ला आंथ' निउसफोरखौ कभार खालामलायामोनब्ला जों मिथिनाय नङामोन रावबो आयौ होननाय नङामोन आरो जोंनि दा बर'फ्रा ओरैबायदि जाबाय दा माने सोरहा मा जादों सोरहा मा जायाखै दुखु दाहा जादोंना जायाखै बेखौ खबर लाग्रा दा गावबागाव सुबिदा लानाय गावबागाव माने बेनिफिट लानाय सोरबा एमएलए जानो नागिरनाय सोरबा एमपि जानो नागिरनाय बेफोर बेस्थ' दा नों गाबदों ना दुखु खालामदों रावबो खबर गैलायलाया आङो फार्स्ट बड' माने जा इउटिउबारफोर दङ आंबो थेंक्स होयो आरोखि बिथांमोनहा बिराद मोजां खामानि मावदों बिथांमोननि थाखाय दिनै जोंनि समस्या थाखोआवनो हायाखै आरो बिथांमोननि जेनाखि इउटिउबाराव जेनाखि होनाय बेफोरखौ नुनानै जोंबो थानो हायाखै जों मैदेर रथ' गाबनो गोनां जादों जोंबो नुनानै नोंथांमोननि गाबनाय दुखु दाहा बेखौ जों नुनानै मैदेर रथ' गाबदों जोंबो थानो हायाखै जोंबो बिराद दुखु मोनो आरोखि दा खिन्थु बे खेथ्रआव दिनै जोङो नङा गोबां बर' फिसाफोरा सेन्टिमेन्ट दं थानो हायाखै दुखु मोनदों दा दिनै खिन्थु बेयावनो प्रश्न जायो एथ' दुखु समाव दिनै माखासे बर' लिडारफ्रा माबाव एब्रेनानै थादों माबाव दुखु जादों माबाव दं बिसोरो बाथ्रा बिसि जादों जायफोरा मावनो हायो जायफोरा खालामनो हायो बिसोर मावनांगौ बिसोर फैनांगौ दिनै बिसोर बेयाव फैया नुजाफैया थाखोमायो मानो फालाय दिनै गावनि फिसाफ्रा आलाय सिलाय जाबाय दिनै मैदेर गाबबाय न' बां गैला सावजाबाय ओंखारजाबाय बे समाव माव दं माव थैना दंफाय बिसोरलाय ओंखारबोनांगौ नुना नुवाखै मालाय जोंबो सानफ्रामबो जोङो मबाइलाव खेवब्लानो मबाइलाव जों नायब्लानो नुयो गाबनाय दुखु जानाय जों बेखौ नुबाय थायो सानफ्रोमबो नायनाय दुखुफोरा आरोखि दा बेफोर जोंनि लिडारफ्रा गिनांगौमोन जोंनि लिडारफ्रा बेखौ नुनानै गाबखानांगौमोन बर' फिसाफ्रा माने आलाय सिलाय जानो मोनखो बिदि आलाय सिलाय जानो मोना बिदि गाबखानांगौमोन आरो जों आलाय सिलाय जानो नाङा बे गोरिब गुन्द्रा बर' फिसा सादा सिदा मानसिखौ जों आलाय सिलाय जानो नाङा बे आलाय सिलायखौ नुसेयावबो जायफ्रानोखि सिरि थादों फाब नांगोन रायजोफोर फाब नांथारगोन एखेबारे आंथ' बुंबाय जे फाब नांगोन आरो हेमन्त बिश्व शर्माया गिदिर गिदिर खोथा बुंदों
बे हायालायनो बर'फोरनि हायावसो जों थांनानै दं जों नुनानै दंबाय थायो बे गाज्रि मानसि बियो बे बर'फोरखौ नाख्रेबनो थाखाय बर'खौ बुख्रेबनो थाखाय बिदि खोथाखौ बुंफ्लादों बे आरो बेखौ बुंनाय खारना जाहैबाय बे बर' लिडारफ्रा जाहाथे जाम्बा जानानै थायो बे बर' लिडारफ्रा जाहाथे जाम्बा जायो बेनि थाखाय बुंदों आरोखि दा जों बुजिजोबदों गासिबो जाम्बा खालामजोबनांगौ जों गासिबो जाम्बा खालामनो नागिरदों दा जोंनि बर' लिडारा जाम्बा जाबाय नालाय दिनै दा जों गोरलैयैनो नाख्रेबनो बोलो मोनबाय दा दिनै बर' लिडारफ्रा मा जाहैबाय दिनै बेयाव फैयि खार'ना बेयाव नुजाबाय खार'ना बेनो बे हिमन्त बिश्व शर्मानि खोथा बुंनायखौनो दा नोंसिनि सायाव बुंबावगोन टिभिआव निउसाव बुंगोन बे हिमन्त बिश्व शर्मा सारा मोजांथार बे बर'खौ खारा बर'नि हायावनो गुबुन जातिफ्रा न' लुगासिनो दं होनना बुङो बिदि मोनसे प्रसादसो खालामना लाबावो बिसोरो हिमन्त बिश्व शर्मानिसो बुंजायो आं दाखालि बेनिफ्राय सासे जोंना आं दाखालि नुदों टिभिआव नों माबा नङा नोङो नों राबन नोङो होनना बुंदों नोंगौ एखेबारे नों राबन नोङो हिमन्त बिश्व शर्मा नों राबन नोङो बर'नि बेखौ बिराद मोजां मोनदों आरो राबनल' नङा नों राबनल' नङा नोङो सुखुनि नोङो एक नम्बर सुखुनिया माने बे गान्धाराव थानाय बे माबायाव फैनानै बे महाभारत जुद्धखौ बेनो बिथांमोन बुथारलायफैदों आरो दिनै बे हिमन्त बिश्व शर्मा बाहेरानि मानसि बेबो बे जायगानि मानसि नङा बे जायगायाव फैनानै दिनै जोंनि जायगायाव गावजों गाव माने बुथारलायनो हादों आरोखि बेनो गासिबो ओंखायनो बे मामाश्री सुखुनि मामा बियो बे जोंनि मामा जानो हाया खुनुदिन दा नोंसोरनि मामा जानो हाया नोंसोरनो बुंदों एखेबारे बे माने माबा मामा होननानै एखे थिग जादों आरोखि आरो जों माबा नाङा दा जों खारनो नाङा बेयाव दं जों थानांगौ बे हाया जोंनिसो जों बे हानि फिसा जोङो बे थैस' दंसो बेनि हाया जोंनि जों बेखौ गारनानै बहा थांबालाय दिनै जोंनि लिडारफ्रा जोंखौ माने नायसनफैयाखै जोंखौ खबर लाफैयाखै खिन्थु जों रावबो बे हाखौ जों गारनानै थांना जों बेयाव थानांगोन আমি এইখন ভূমি আমাৰেই এই মাটি আমাৰেই এই মাটি আমাৰেই আমি এই মাটিৰে সন্তান আমি ক'ত যাম হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আজি আমাক মানে ভাল মিঠা কথা কৈ আমাক বুৰ্বক বনাব বিচাৰিছে আমাৰ এজন বুৰ্বক বনাব বিচাৰিছে কিন্তু আমি চিনি পাইছোঁ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আপুনি কোন আপুনি এজন যে ৰাৱণ বড়ো জাতিৰ ৰাৱণ আমাৰ ৰাইজে বুজিবলৈ পাইছে আমাৰ আই মাইসকলে অলৰেডি কৈছে যে আপুনি বড়োসকলৰ ৰাৱণহে আপুনি মামা নহয় বুলি আৰু আমি আজি কওঁ যে আপুনি এজন চকুৰি মামা এজন আমাৰ মাজত মানে ডিভাইড এণ্ড ৰুল পলিটিকেলি কৰি আমাৰ মাজত মানে মিঠা কথা কৈ আমাৰ মাজত বিভ্ৰান্ত সৃষ্টি কৰি আমাক ধ্বংস কৰাৰ তোমাৰ পলিচি বেয়া কাম কৰাৰ তোমাৰ এটা গভীৰ ষড়যন্ত্ৰ আছে সেইকাৰণে আমাক উচুতাই দি ফুচলাই ভাল কথা আমাক কৈছে কিন্তু তোমাৰ ভিতৰত বেয়া উদ্দেশ্য আছে আজি যদি ট্ৰাইবেলৰ প্ৰতি ইমান যদি জৰুৰী ভাৱ আছিল তেতিয়াহ'লে কিয় খেদিলে ইয়াৰ পৰা খেদিলে আজি ইমান মানুহ বাহিৰৰ মানুহ আছে এই আজমল ইয়াৰ মানুহ নাকি আজমলটো ইয়াৰ মানুহ নহয় এইটো বাহিৰৰ পৰা অহা মানুহ তেওঁলোকক কিয় খেদা নাই আমাকে কিয় খেদিলে আৰু কিমান ট্ৰাইবেল বেলক এই গুৱাহাটীত আছে এই ট্ৰাইবেল বেলক আমাৰ মানুহ মাটি আছিল এই মাটিৰ পৰা আমাক খেদি আমাক ক'ত পেলাব বিচাৰিছে আমাৰ মাটি এইটো সেই গতিকে আমি এই মাটিৰ পৰা কোনো ঠাইতে আমি নাযাম আমাৰ ইয়াৰে ভূমিপুত্ৰ আমি ইয়াৰে ভূমিপুত্ৰ আমাৰ ৰাজাসকলে আমাক জিত হৈ গৈছে নৰখাসুৰ ৰাজা আমাৰ এই ৰাজা আছিল নৰখাসুৰ এইটো মানে ৰাজধানী আছিল এইটো নৰখাসুৰৰ ভগদত্ত ৰাজা ৰাজধানী আছিল সেইকাৰণে আমি নাযাওঁ কোনো ঠাইত আমি নাযাওঁ মাৰিলে আমাক ইয়াতে মাৰক গুলিয়ালে আমাক ইয়াতে গুলিয়াওক আমি তথাপিও আমি নাযাওঁ जों थाङा रायजोफोर जों बे बिखा गोरलै नङा जों गोरा दा जों बेखौ आरो जों जेरावबो दा जों धरा नांगौ दा जों बे ओरैनो जों माने मोजां मोनजानो थाखाय जों फैनाय बाथ्रा नङा जों रायजोफोर जोंनि बिखाया जोंखौ थोना जे जों जा बिसोरखौ मोजाङै सन्थुस खालामनाय जाहैनाय बे नङा जोंनिया जों बिसोरखौ बोरै सहाय खालामनो हायो जों बिसोरखौ बोरै रिबिलेट खालामनो हायो बिसोरखौ जों बोरै मोजां दा बेबायदिनो मिटिं जुथुमगासिनो दङ आं माखासे नुथायखौ दाहाय देखायगोन आं दा बेखिनियावनो फोजोबथ'नोसै बेखिनिखौ अब्ला नोंथांमोना माखासे नुथायखौ दाय नुबाय थानो हागोन अब्ला आं बेखिनिखौ फोजोबग्रोनोसै आरोना होमब्ला जाय बिथांमोना गोदानै फैदों बिथांमोना शेयार खालामबानो जाबाय हाजासे शेयार खालाम जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो